आरो स्टुडिअ बेलेग बारान्दा होना खामसालियाव जिरायनानै रेन्टआव दङना बे हिसाबै जिखियानो जादोला जों मा नुयो फेसबुक बा इउटिउबनो मा बायदि रोखोम जों इन्टारनेटआव जुदि हाबब्लानो जों सानै मानसिनि नामखौ जों खोनानो मोनो। सोरबाया बुङो प्रमद बर' जिन्दाबाद, सोरबाया बुङो हाग्रामा जिन्दाबाद। नाथाय जों सोरबा सासेखौ जिन्दाबाद होननायखौ जों खोनाफेरनो मोनाखै। सोरबा UPPLआनो होन, सोरबा BPFआनो होन बा माबा मोनसेयानो होन, माब्लाबा खोनाफेरदोंना जाखिनि जिन्दाबाद, जाखिनि देरहासार जाथों, जाखिनि बाथ्रा बुङो बेफोरखौ अनलि गावबा गावनि मानसि सोद्रोमाफ्राल'नो जों होननायखौ खोनानो मोनो। नाथाय जों दा राजनितिकआ सफैबाय, इलेक्शन खाथि सफैबाय, बिबो जयनिं हाबाफारि लानाय, बैबो जयनिं हाबाफारि लानाय। जयनिंआखौ बिबो लादों, बिबो लादों, बिबो लादों। नाथाय जों जयनिं जाग्राफोरखौबो जों एसे साननो गोनां। जों जेरैखि जायाब्लाबो नों UPPLआव हाब बा BPFआवनो हाब, बावहाय आं बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बावहाय जयनिं हाबनाय लगे लगेनो जों ओरैनोब्लाबो जों भटखौ होखानांगोन सोरबा सासेनो। नों BPFनो होआ, नों UPPLनो होनांगोन। नों UPPLनो होआ, नों BPFनो होथारनांगोन। नाथाय जों दिनैहाय बयबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर, सोद्रोमाफोर ना गाहाय थाखोनिफ्राय गोजौ थाखोसिम माखौ जों खोनानो मोनो, रन्जन दैमारि सारखौ दिनैसिमबो उदां खालामनायनि 100% आं उदां खालामगोन बेखौ गोरा गोख्रों जों बुंनायखौ खोनानाय मोनाखै। नाथाय बेखौ लानानैसो दा पलिटिशियानफ्रा पलिटिक्स गेलेदों। जोंथ' बाथा बुथा जेबो मेलेम गैयि मानसि, नङा होमबा? जों बिजोंबो थाङाखै, बैजोंबो थाङाखै, UPPLजोंबो गैया, BPFजोंबो गैया, थाङाखै जोङो। थेवबो गोसोआ सोरबा सासेजों दं, नङा होमबा? सोरबा सासेजों दं। एज ए इन्डियान सिटिजेन, चिफ नागरिक बा जोंबो बे हादोरनि सासे माबा सोद्रोमा, इन्डियान सिटिजेन चिफ हिसाबै जों सोरबा सासेनिखौ होथारनांगोन। जों बेखौसो साननांगौ जानानै फैदों। थांनाय बारावबो जोंहा बिदिनो जोंनि देरहानाय, जोंनि लस खहा खालामना लानाया जों बर'नि दैदेनगिरिफोरनि थाखायनो खहा जादों होननानै आं सानो। नैबे हिरा सरनिया देरहाना थांनायाबो जों बर' जाथिनिनो खहा बियो। आरो बिखौ सोर खहा खालामदों? पलिटिशियानफोरा। UPPLफोराबो बावहाय आग भाग लादेरनानै होयो, BPFआबो दिनै आग भाग लाफादेरनानै होयो। नाथाय नैबावहाय जों लकसभायाव दा सोलिगासिनो दं, फैगासिनो दङ। UPPLजों BPFजों मानो रानलायनो हाया? बाथ्राया बेसो। UPPLनिबो सासे थांगोन, BPFनिबो सासे थांगोन। ओरैनि सासे थाङोबा जों बिसिबां बै मोनसे जायगायाव गोमनो जाहैनो हायो। हिरा सरनिया देरहानायनि खारनाबो बिनो जे BPFजों UPPLजों माखासे बिथिङाव गोरोबा। नंगौ, मोननै जायगा थानांगौ, मोननै पलिटिशियान थानांगौ। अब्लाना नोंनि गोरोन्थिखौ बै मोनसे दोलोआ बुंगोन, बै मोनसेनि गोरोन्थिखौ बै मोनसे दोलोआ बुंगोन। बेफोरबायदि खामानिया सिदा मोजां जानानै थाङो। नाथाय बेफोरबायदि नैबे गिदिर लकसभानो माबा माबिनो बेफोरबायदियावहाय मोनसे जानानै देरहालांलायनायासो मोजां होननानै आं सानो। नङाबा बावहाय सोरबा कंग्रेसआनो होन, सोरबा BJPआनो होन, सोरबा हिरा सरनियानो होन, सोरबा कलितायानो, दासआनो आरामसे देरहालांगोन। बैयाव जोंनि बर'फोरनिनो, बर' जाथिनि, बर'नि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिनि थाखायनो हिरा सरनियाया बैयावहाय जायगा लाहैनाया। नाथाय दा जों बेबो UPPL जिन्दाबाद, BPF जिन्दाबाद, बिबो जिन्दाबाद, बिबो जिन्दाबाद ना, बेफोरबायदिखौ जों खोनालायो। सोर सासेया मुर्दाबाद जागोन?
बाथ्राया बेसो जों दिनै रन्जन दैमारिनि नामाव मानो जिन्दाबाद होनो हाया फंसेल' जोंनि दैदेनगिरिया रन्जन दैमारि जिन्दाबाद रन्जन दैमारि देरहासार जाथों ना बेखिनि बाथ्राखौ सोर दैदेनगिरिया बुंनो हादों हायाखै हानायबो नङा आरो बिखौ बुंनाय लगे लगेनो बै दैदेनगिरिया गिनोबो गोनां दैत बियो क्रिमिनेलसोलै दैत बियो उमुकसोलै हैत बियो हेन तेन बायदि रोखोम नैबे सेन्सआ दङ नैबे बाथ्रा फंसे बुंनाया बयनिबो दैदेनगिरिनि सिन्ता धारायाव दङ रन्जन दैमारिखौ आं बुंनाय लगेनो माबा मोनसे आंहा दागो फोनांगोन नामा स्टेट गभर्नमेन्टजों बा हिमन्त बिश्व शर्माजों आं दागो फोनांजागोन नामा नैबे बाथ्रा फंसेखौ लानानै बिसोरो गिदलायो सोरबा हाग्रामायानो होन सोरबा प्रमदआनो होन सोरबा गबिन्दआनो होन गिदलायो बुंनो हाया रायजोनि सिगाङाव बिराद गोदै गोदै बुंगोन आं गोबां मिटिं इलेक्शननि मिटिंखौ आं खोनासंबाय नाथाय बिसोरनि राव जेसेबां राव गयो नैबेनिफ्राय गवा नैबे बिखानिफ्राय गवा माब्लाबाबो गवा नैबे बिखानिफ्राय गवा अनलि खुगानिफ्रायल' खुगायाथ' सालायाथ' मा फिदिंबानो जायो बुंबानो गयो माब्लाबाबो नैबे गोसोनिफ्राय बे बिखा सिंनिफ्राय माब्लाबाबो गवा रन्जन दैमारिनि केस उदां जानांगौ होननानै गोख्रा गोख्रों जों रावबो दैदेनगिरिखौ नुवाखै प्रमद बर'आथ' ओरैनो जालांगोन बिदिनो दिनैहाय बोसोरथाम कमप्लिट खालामबाय जों बेफोरबायदि दुनियायाव पृथिबियावहाय एकर्ड जाखांनानै एगेन जेलाव जोबथिसालाव हाबहैफिननाय जों जाथिनि थाखाय बेसेबां दुखुनांथावना जों हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय जायफ्रा दिनै हारिनि नामाव मुंख्लं जालांदों बेफोरनि सेक्रिफाइस जाय साथाम सुबुङा दिनैहाय जेब्ला बांलादेशआव थांजेनदोंमोन अल क्लियार जाखांनानै थानो हायैनि बुरलुंबुथुर दै बावहाय दानथार जानाय जिउ राजा रैसोम बेलारोम बिथांमोननि बाथ्राखौ मालाबाबो गोसोखांफेरा दिनैहाय एबसु आन्दलनाव समाव थैनाय बेफोरबायदिनिखौ सोर रायखांदों सोर गोसोखांदों मिनिदों नाथाय बेफोरो दिनै गोरोबथा जानायफ्राबो बै सुबुं बै बुरलुंबुथुर दैयावहाय गावखौनो गाव फोथैना लानो गोनां गावखौनो बुथारना लानो गोनां बेफोरबायदि जा थैनांनायनि गेजेरजोंसो नैबे गोजोन गोरोबथाया जादों नाथाय बेफोरबायदिनि न'खराव सोरबा थांदोंना जोंनावथ' MCLA दं EMफोरबो दं डिपुटि चिफ दं NDFBनियाव माब्लाबाबो गोसोखांफेरा आं दाखालि सासे मानसिनिफ्राय खोनादों जेसेबां हारिनि जाथिनि बाथ्रा बुंगोन नों खहा जागोन जेबो दिनैनि दिनाव रावबो हारिनि खोथा सिन्था खालामा हारिनि जाथिनि खोथा जुदि सिन्था खालामो होननानै बुङोबा अनलि 1% बा 2%सोल'नो लिडारफोर दं बाद बाखि रावबो हारिनि बाथ्रा खोथा सिन्था खालामा व्यक्तिगत पार्सनेल खोथा व्यक्ति बाथ्रा गावनि फेमिलिनि बाथ्राखौल' सिन्था खालामो बेखिनि बाथ्राखौ बुंदों नाथाय बे रावा बे खोथा फंसेखौ आं बिराद गोसो होनानै खोनासंदों बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय साननांगौ जानानै फैदों आंबो नोंबो बयबो जुदि व्यक्तिनि बा गावनि फेमिलिनि बाथ्राखौ जुदि न'खर दालांनायनि खोथाखौ जुदि जों बेखौबो साननांगोन हारिनि बाथ्राखौबो जों 100% जों सिन्था खालामनांगोन जाथिनि बाथ्रा बेफोरनि खोथाखौबो जों साननांगोन थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय पलिटिशियानखौ जों जेरावबो जों जिन्दाबादल' जों जानाय नङा अनलि जिन्दाबादल' होनबाय थाबाबो जानाय नङा बर' जाथि देरहासार जाबोगोन जाथारनांगौ होननानै बुंबाय थाबाबो जाया नों जुदि आथिं आखाया जुदि थाङाब्ला माब्लाबाबो नों देरहासारबो जाहैनाय नङा आं बेखौनोल' बुंगोन थ' जायफोरा खोनासंनानै रागा जोंदों नोंथांमोना गाज्रि कमेन्टखौ लिरना हरनो हागोन आरो अफ्रिखौ रायनो हागोन नैबे भिडिअ मोनसेनि गेजेरजों मा कमेन्ट लिरना हरनो गोसो लिरनानै हरनो हागोन आं गासैखौबो जिन्दाबादल' हरजोबगोन बेल'नो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि